दा जन्थुनिखि सोलिबोबाय थानाय स्टुडेन्टफोरनिसिम आङो मोनसे बेखौनो मेसेज होनो सानो दा जेरै कम्पिउटार सार्टिफिकेट जेरै कम्पिउटारखौ सोलोंनानै इन फिउचाराव भबिष्यतआव मा खालामनो सानो स' कम्पिउटारा दानि जुगाव बहुद कमन दानि जुगाव जोंनो मा कम्पिउटारखौ जोंनो नांथारगौ जायो थ' कम्पिउटार नङाब्ला जोङो जेबो खामानियावनो जाहैया थ' बिनिखायनो कम्पिउटारखौ जिखुनु प्राइभेट जब बा गभर्नमेन्ट जब बेफोराव नांथारगौ जायो जेरै 3 मासनि 3 मान्थ्सनि कर्स थायो 6 मान्थनि कर्स आरो 1 इयार्सनि कर्स बेफोरो सोलिबाय थायो बेफोरबायदि डिप्ल'मा दङ स' बेफोर डिप्ल'माफोरखौ जोङो दा होगासिनो दङ आरो बे समाव 3 मान्थ्सनिया मा कर्स जायो आरो 6 मान्थ्सनिया मा कर्स जायो आरो बोसोरनिया मा कर्स जायो जोङो 3 मान्थ्सनि कर्स होनोब्ला 3 मान्थ्सनिया जोंना ICA बा BCA जायो बेखौ जोङो नै इन्टिग्रेटेड कम्पिउटार एप्लिकेशन बा जोङो बिजनेस कम्पिउटार एप्लिकेशन बे जाबाय 3 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट बियो आरो 3 मान्थ्सनि गोजौआव जन्थु 6 मासनि दङ आरो बोसोरसेनि दङ स' बियो 6 मान्थनि कर्सखौ जोङो डिप्ल'मा कर्स होननाय जायो जेरै डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन स' डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन 6 मान्थनिफ्राय आरो 1 इयार्सनिया जाहैगोन जोंना PGDCA पोस्ट ग्रेजुएट डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेशन जाय स्टुडेन्टआ हाई सेकेन्डारि कमप्लिट जाखांनायनि उनाव बे कर्सखौ खालामनो हायो जोंनि बेवहाय PGDCA खौ बा हाई सेकेन्डारि जुदि कमप्लिट जादिया बे स्टुडेन्टआ थ' अब्ला जोङो बिनि जायगायाव ADCA एडभान्स डिप्ल'मा कम्पिउटार बेखौ जों होनाय जायो आरो ADCA बेबो 1 इयार्सनि कर्स आरो PGDCA बेबो 1 इयार्सनि कर्स स' ADCA निख्रुइ आपग्रेड PGDCA आरो दा बे समाव जिहेतु नोंथाङा बे जिहेतु कर्सआ मोनसे प्राइभेट थायो मोनसे सरकारि थायो बेया नोंथांनिया दा सरकारि ना प्राइभेट दा बियो प्राइभेट इन्स्टिटिउट बियो अब्लाबो बियो आसाम गभर्नमेन्टजों ससाइटिनि आन्दाराव सोलियो आरो प्राइभेट आरो बेयाव सोलोंखांनायनि उनाव मा सुबिदा होनाय जादों नोंथांमोननिखौ सुबिदाया बेनो बे स्टुडेन्टफ्रा जिखुनु बिदिनो प्राइभेट जब गभर्नमेन्ट जब बेफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय डिप्ल'मा मोनो स' बेफोरखौ बाहायनो हायो बिदियाव मान्थलि फिस बेबायदि थागोन बेयो बेसेबां दा जोङो 3 मासनिखौ 3 मान्थ्सनिखौ जोङो कर्स कमप्लिट बिदिनो 3500 बेफोरबायदि लानाय जादों डिसकाउन्टआव आरो बिदिनो 6 मान्थनिखौ बिदिनो 5500 आरो बिदिनो 1 इयार्सनिखौ 11,000आव जों कमप्लिट खालामदों आरो ADCA बेखौबो जोङो 11,000 स' कर्स लानानै कर्स बेलेग आरो कर्स फिफ्रा बेलेग जायो दा जोङो अपेनिं हिसाबै आङो स्टुडेन्टफोरनिसिम गोदान स्टुडेन्ट जाय जयेन लानो सानदों बिसोरनो आङो दा मास मोनसे टाइम होदों बे मास मोनसे टाइमाव 40% डिसकाउन्टखौ आंनिफ्राय होनाय जागोन आरो स्टुडेन्टफोरनो 40% डिसकाउन्ट दा बे समाव जोंनि एक्जेक्ट जायगाया बेयो मा जायगा फैनांगोन बेयाव सोलोंथाइ लाफैनो जायगाया सिमेन चापरि मिलन सारियालि स्टेशन रड अपोजिट पेट्रल पाम्प दा बे सोलोंथाइनि जिहेतु सोलोंथाइ आङो 2014 निफ्राय स्टार्ट खालामदों दासिमहालागै कन्टिनिउ सोलिगासिनो दा जोंनियाव ओरैनो सिट केपासिटि बेफोरखौ बुङोब्ला जोंहा दा 20 स्टुडेन्ट पार बेच मोनसे बेचआव जोङो 20 स्टुडेन्ट खरै क्लासखौ होनो हायो आरो सिट केपासिटि दङ जों दा बे समाव नोंथांनिफ्राय जिहेतु नोंथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै बाहागो लानांगौ होनना सानो बाहागो बियो इन्टारेस्ट जानांगोन स्टुडेन्टआ इन्टारेस्ट जानांगोन आङो कम्पिउटारखौ सोलोंगोन खिन्थु कम्पिउटारखौ सोलोंनानै ओरैनो सोलोंनानै थाब्लाल' जाया
बेजों लोगोसे इडुकेसन क्वालिटिबो नांगौ जायो थ' बिनिखायनो कम्पिउटारखौ सोलोंदोंबा मोजाङै सोलोंनानै ला इन फिउचार बहुद खामानियाव होगोन आरो दा नोंथाङा जितु खै बोसोर नोंथांनि जितु मोननाय दा सोलोंनानै मोननाय बे गुबै बाथ्राखौ एसे फोरमायनो हागोन नामा? आङो सिगाङावहाय बिदिनो मोनथाम माबायाव सोलोंदों आङो जेरै सिलाफोथाराव फार्स्ट टाइम 2008 आवनो सोलोंनाय आङो बिनि उनाव सिलाफोथारनिफ्राय आङो थांबाय तेजपुरावबो आङो 1 इयार्सनि लाबाय बिनि उनाव आङो गुवाहाटि बिनि उनाव सिलाफोथारनिफ्राय आङो थांबाय तेजपुरावबो आङो 1 इयार्सनि लाबाय बिनि उनाव आङो गुवाहाटियावबो लाबाय आङो 1 इयार्स दा बेखिनियानो आरो जोबथारनाय मा बुंनो सानो गासै रायजो राजाफोरनि आङो जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानो जिखुनु गारजेनफोरनिसिम आं मेसेज होनो सानो गावनि फिसाफोरखौ मोजां क्वालिटि इडुकेसन होनो थाखाय जोंनि बाहेराव थाङालाबानो जेरै गुवाहाटि बा बेलेगाव थाङालाबानो बेलेग जायगायाव थाङालाबानो जोंनि खाथियावनो गुवाहाटि बा गिदिर माबाफ्राव मा क्वालिटि होयो जोंबो सेम क्वालिटि सेम इडुकेसन बेखौनो जोंबो होनाय जायो दानि